हेलो फ्रेंड्स, गोजोन फुंबिलिनि बयनोबो गोजोननायखौ हरबाय आरो नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि सोलिबोगोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै गोनांथार रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो गिबियाव गुरै आरज। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दङ, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया मेट्रिक आरो एचएस आनजादखौ केन्सेल खालामबाय होनना फोसावबाय। बेनि गेजेरावनो गोबां सोंलु, आनजादनि रिजाल्ट फोसावनायखौ लाना गोनो गोथो। मैया आसामनि मोनफ्रोमबो फरायसा आफाद, थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरजों सावरायलायनायनि उनाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादखौ केन्सेल खालामो आसाम सोरखारा। आसामनि कभिड थासारिजों लोगोसे फरायसाफोरनि जिउनि रैखाथिनि थाखाय आनजादखौ केन्सेल खालामनाय जायो। आसामनि फरायसाफोरनि रैखाथिनि थाखाय मेट्रिक आरो एचएस आनजादखौ केन्सेल खालामनाय जादोंमोनब्लाबो नाथाय फरायसाफ्रा माबोरै नाम्बार मोननो हागोन एबा पास जागोन बियो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। बेनि बागै सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पेगुआ बुङो दि फरायसाफोरनि नाम्बार होनायखौ नायनो थाखाय मोननै आफाद दाना होनाय जागोन, मोनसे थाखो 10 आरो मोनसे थाखो 12नि थाखाय। बे आफाद मोननैया मोन्नैबो बर्डजों फरायसाफोरनि गोजाम रेकर्डफोरखौ नायनानै हप्तासेनि गेजेराव सोलोंथाइ बिफाननो रिपर्ट होगोन आरो बेनि सायाव बिथा खालामनानै नाम्बारखौ होनाय जागोन। बे आफाद मोननैखौ दिनै दाना होनाय जागोन होनना बुंथियो। बिथाङा लोगोसे फोरमायो दि बे गासैबो नाम्बारनि खामानिया जोबनायनि उनाव नायबिजिरनानै 3 जुलाइसिमाव आनजादनि फिथाय फोसावनाय जागोन होनना फोसावो। नैथि रादाबाव दङ, रायजोआव आरोबाव मावखांदों गले गले बांग्रिङा। दिनै हरनि 1:07 4.6 रिएक्टर स्केलनि गोख्रैथिजों मावखांदों बांग्रिङा गले गले। गले गले मावखांनाय बांग्रिङा खैफोदनि इसारा नामा सोंलु सिखारदों। थामथि रादाबाव दङ, दुखुनि खौरां, हादरनि गोख्रों खारग्रा आरो मुलुगनाङै मिथिसारजानाय पद्मश्री मिल्खा सिंहआ रुंसारि जाबाय। गावनि गोख्रों आथिंनि खारथाइजों सिक फ्लाइं होनना मिथिजानाय अलिम्पिकआव गोबां बान्था मोननो हानाय मिल्खा सिंहआ मैया जोबथा हां बोबाय। गेलेमु मुलुग अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहासार जानानै हादरनि मुं लाबोनाय पद्मश्री मिल्खा सिंहनि रुंसारि जानायाव हादरनाङै दुखु मोनदों आरो गेलेमु मुलुगाव बिथांनि बिहोमाखौ बयबो बावनो हानाय नङा। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। बिटिसिनि आबाद बिफान, ना फिसिग्रा बिफान आरो जुनार फिसिग्रा बिफाननि गोनांथार सावरायमेल खुंदों। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेट सावरायजथुम न'ब्लाङाव बिटिसिनि मोनथाम बिफाननि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव गुवारै सावरायज्लायो। गाहायै आबाद बिफान, ना फिसिग्रा बिफान आरो जुनार फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'जों गुवारै सावरायज्लायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि शान्तानु गडमारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास, ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा उरुकुमार देश चम्पकआबो बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि आबादानो बिटिआर ओनसोलनि गाहाय आबाद बिथिंखौ बैग्यानिक राहाजों फोजौखांनाय, ना फिसिनाय, जुनार फिसिनाय बायदि बायदि आयदानि सायाव गुवारै सावरायज्लायो होनना रोखा बुंथियो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बुंबावो दि आगुनि भाइस चेन्सेलर आसाम एग्रिकालसार मुलुगसोलोंसालिनि जरहाटनि डक्टर कमल माल्ला बुजार बरुवाखौ आबाद बिफान, ना फिसिग्रा बिफान, जुनार फिसिग्रा बिफान आरो आखाइ इसान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि सायाव गुवारै सावरायलायदों होनना रोखा फोरमायो आरो रांखान्थि एडभाइजार महरै डक्टर कमल माल्ला बुजार बरुवाखौ थिसननाय जादों होनना रोखा फोरमायो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास आरो ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङो दि थांनाय 7 बोसोराव बिटिसि ओनसोलाव जाबाय, नाथाय बे बाराव बिटिसि ओनसोलाव गासै बिथिंफोरखौ नोजोर होनानै जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन होनना बुङो आरो थाबैनो बाक्सा जिल्लानि काक्लाबारियाव थानाय ना फिसिग्रा फार्मखौ जौगाखांहोनायनि खामानि मावगोन होननानै बुंबावो। मरिय'नि बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनिफ्राय एमएलए देरहासार जानाय रुपज्योति कर्मीया मैया कंग्रेस दोलो नागारना एमएलए रिजाइनेसन होनाय लाइजामखौ आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बेसिल दैमारनो गथायबाय। बेनि उनाव दिनै बिजेपि दोलोआव हाबसिगोन होनना मिथिनो मोन्दों बिथां एमएलए रुपज्योति कर्मीखौ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सानि दिरिं दैसानि सायाव थानाय पाक्कानि दालां बायग्रबनायखौ गोदानै लुफुंनो रायजोफोरा दाबि खालामदों। बाक्सा जिल्लानि 23 नं देहेरा बियाबनि सिङाव थानाय सबनकाटा निकासि लामानि दिरिं थामहिनबा मरा फाग्लादिया दैसानि सायाव थानाय पाक्कानि दालाङा गोबाव समनिफ्रायनो बायनानै दङ, जायनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो बै ओनसोलनि फरायसा फरायसुलि, साख्रि मावग्रा लोगोसे रायजो राजाफ्रा अखानि बोथोराव हान्था मेला फालांगि खालामनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों।
बेनिखायनो बे दिरिं दैसानि सायाव गोदानै दालांखौ आबुङै लुफुंथारनो रायजो राजाफ्रा दाबि खालामदों। सुबनखाता ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै दिनै दिरिं थामहिनबा मरा फाग्लादिया दैसानि सायाव थानाय पाक्कानि दालांखौ गोदानै लुफुंथारनो नांगौ होननानै खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनिसिम दाबि खालामदों। रायजो राजाफ्रा अजद होनानै बुंथियोदि गोबाव समनिफ्रायनो दिरिं थामहिनबा मरा फाग्लादिया दैसानि सायाव बायग्र'लांनानै थानाय दालांखौ सोरखारा फाहामनो थाखायल' बिथांखि लानाय जादों होननानै फोरमायदों। नाथाय बे दालांखौ फाहामाब्ला जुब जुब अखा हानानै दैबाना जायोब्ला गुबुन माखासे खुन्थाफोरा लुंहैनानै सानि खोलोबा दैयाव गोग्लैगोन होननानैबो अजद होदों। बेनिखायनो बे दालांखौ आबुङै गोदानै लुफुंथारनो नांगौ होनना दाबि खालामो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। सोरबाफोर बे दालांखौ फाहामनो फैब्ला रायजो राजाफ्रा गोख्रों हेंथा होगोन होननानैबो हुमखि होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि समाव गोदान बर' रादाब नायनो थाखाय गोजोन्थों।